तो हेलो गाइस गुड मर्निं एंड वेलकम बैक अगेन आंनि मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो बरायनाय जाफिनलायबाय इथिं भिडिअ बनायाबो गोबाव जाबाय आरोना ओमफ्राय आरो दिनै फुंनि माने मोनसे खामानि मोनबाय आरोना इनै नुदोंना आं माने जिखौ सोमना दोननो नागिरदों आरोना जिया माने एन्थेर दोंखायो आरोना आंनि आरो ओमफ्राय आरो नै इथिंबो गारनानै दोननाय दोङो ओमफ्राय माने इयो दा स्राबखौ सोमना लानोसै स्राबखौ सोमना लानानै इखौ सोमनानै दोनसै माने ओमफ्राय आक' इ खामानि मोनसे जोबखांनायनि उनाव आरो ओइदों माने थालिर बिफां माने फांसे बायनानै दोङो बेखौ खारै जिरगोन आरोना ओमफ्राय स्राबखौ लगायनोसै आङो एसे बुरजाखा नांगोन ना जिया बुरजाखा नालाय जाबायलै इसिनियानो जाबाय दाना बाइकखौ दैखौ खलथक होनना मिलायना लानोसै दानाबा माने स्राबखौ दैयाव गलटेना लानाया मिक्स जाजोब्बाय आरो ने गासैबो जाजोब्बाय कमप्लिट जानांबाय दानाबा नैजिफोरखौ बेफोरखौ सब सोमनानै दोनजोबनोसै ना मा होनो लोगोफोर फार्स्टआव गुफुरखौ सोमनि गांसेया बेयावसो गोलैना दं माने नै दानाबा सोमजोबना लाबाय आरो दानाबा बेलेग मोनसे खामानिखौ मावलायनोसै इथिं खारै जिरनायखौ आखायाबो नै सेसाबो नांजोबबाय ना मा होनो मैथा आरो दै बाल्थिंसो सरना दोननांगोन आरो ना इखौबो सरना दोननायखौ बारा दा 6 month रानिं जाबाय नालाय ना बारा खस्थ' मावनो होजाया इखौ दैफोरखौ आं माने सरनानै होनोसै आरो आरामनो बा एसे खस्थ' मोनगोन ना इथिं दैखर सिनाय मा सिनायबाथाय प्रेगनेन्सि टाइमाव माने ना प्रेगनेन्सि टाइमाव माने बांद्राय खस्थ' मावनो होनो आरोना बेफोरबायदि दै सेरनाय होबाथाय माने उदैयाव माने एसे खस्थ' मोनै जायो माने बेनिखायनो दैखौ सरना लाग्रोनोसै नै थालिर दंफांआ आरोना दाख्लै बारजों बायदों माने ओमफ्राय नोंसोरनि बाजैया इखिथिं दा दानगासिनो मोजां साफा खालामदै बेबो थालिर बिलाइखौ माने इथिं होजोबनांगौ आरोना नै इथिं होजोबनांगौ ओमफ्राय इथिं माने ओइ साइडथिं दं नुजोब माने इथिं होनांगौ दोनैखौ बोरमायानो जाफैजोबो माने बुंबाबो थालिर जाहैनोमोन आरोना आथिया थालिर माने ओमफ्राय जेब्ला खिनाय जायो इयो माने अब्ला इयो थालिरा मोजां माने लांनानै दोननोसै आङो एसे मोनबाथाय इखौ माबानो मोजां माने इयो गारना दोनबाय आं इखौ माने बेमार आजार माने खिनाय जानायनि थाखाय मोजां आरोना इ थालिरा ओमफ्राय सोरबाफोर लांगोन खोमा ओरैनो गारना दोननाथ' लाब गैया नालाय इनि थाखायनो दोनबाय आरो आं नोंसोरनि बाजैया मावगासिनो माने इखौ बारा खस्थ' मावनो होनाया बारा मोजां नङा माने ना आं नास'जोबना होनोसै दानाबा 6 month जाबाय नालाय ना एसे खस्थ' आरोना आयु सना आरो सोर खारै ओंख्रि जानो थाखाय गोथाव मोनो कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय आरो Iya, sampai kayak gitu. Oh, itu nih, gue disimpan kayak itu. Mana bedan pe aku? Ini begini. Dua lapnya apa ini? Manglo lah nanti. Kalau terjadi kerusuhan sama macam. Iya. Sekian lah tapi nama. Wah, bulu dong ternawa nak. Pokoknya nalar bulu dong nak bunda. Aye. Ikon lah nanti di kalam ikon lah nanti. Iya, pokoknya. Iya. Gedang kawan aja gedang sini. Tim ya. Wah.
दानबाय बेखौ सिनखावनांगोन ना जिमान सिनखाव माने इमान थाबनो मोजां जायो आरो थाबनोबो जागोन मोननै मोनथामसो बुजिनाखै ना गाज्रि दरदासो रुवाबो गाज्रि जादोंमोन ओंखायनो जायगाखौ सिनसै आथिं नांगोन बाहुलि जानोसै नामा आंबो नै दानखाव जोबना लाबाय आरोना दानस'नानै दानखावखौ जोबना लाबाय ओमफ्राय नै बेखौ जिरखांबाय आरोना हिन्जावा ओमफ्राय नै जिरगासिनो इथिं आरोबाव ओमफ्राय एबार आं बेखौ जिरनोसै जिमान थाबनो फोजोबनो हायो इमान थाबनो मोजां आरो जिफोरबो सुनो दंना सिरदो दे ओमफ्राय बेफोर मानो जिरा बेफोरबो जायोना बे गुदिखौ दानस'नो हाबा जागौमोन रुवाबाथाय रुवादो मोजां जागौमोन दानस'नो हायो बावा मासे गोरालै इथिं नै सान्दुंआबो जि थिं थिंखा इथिं आरो सान्दुं गोसा बोरैबा जिरनो बोरैबा मोनलांदो मेंनाय बायदि मोनलांदो दानाबा जिरखांजोब्बाय नै लोगोफोर दंखायो दा जिरखांजोब्बाय ओमफ्राय बेफोर नै जमा खालामना दोननायफोरखौ इदिनो साइडथिंबो सब गारस्रा जोबना होनांगोन जाहाथे थाबनो रानो आरो थाबनो सावनानै थाबनो ओंख्रि जानो मोनो आरोना ना मा होनो मैथा थाबनो जिरदो दे नोंबो मानाय मैथादो दानाबा लोगोफोर बेखौ फेन्सना लाजोबनोसै आरोना जमा जाना थानायखौ ओइ केमेरामेन केमेरा लादो ओइ थिंबहर सान्दुं लानोसै ओइ थिंबहर गाजोबखादो ओमफ्राय इथिं दा सायासो जाखासिगोन दसेबावबा इथिंजाय सायासो जाजोबसिगोन ओइथिंजाय खारै दानबा कमप्लिट जाबाय आरोना दा मा खालामबावनो बावगारदोंसोमोन आं आरो गस्ला लंपेन्ट सुनो दंना सुनांसिगोन नों गस्ला लंपेन्ट आं दैफोरखौ सिरना होजोबगोन बाजै दानाबा जिखौ सुगासिनो आरोना दैखौ सिराखै दे आं सिरदों नोंसोरनो खिन्थिदियाना आङो नै गस्लाफोरखौ सुखांबाय आरोना ओमफ्राय नै सोमनानै माबागासिनो साफा खालामगासिनो दाबो ओमफ्राय आरो इथिंबो दंबावो खावसे इथिंखौ लाबोबाय यानसो सुखाबाय आरोना सान्दुंआबो अयथासार गरमखालै सान्दुङानो सान्दुं दे सना थाबनो सु जि लेथ्रा गदों माने ना जियाबो नै मैलान जि आराम साफा सुवाबा नोङो दामजाखाबाय आंजों स' बिनि गस्लानि जाजोबगोन आरो आंनियाथ' इमान लेथ्रा जाखाया आंनियानो गैया गावनिसोबा एफा हस्ताबो बुंनाङामोनब्रा मानसिया बै नै फिथाइ थायबाय आरोना नै नयथा ना मा थायदो आरो ओमफ्राय नैफोर थायाखै आरो खेबसे सुबावलायनांसिगोन आरोना एबार खेबसे आरो सिना लायनोसै ओमफ्राय बेनि उनाव दै सनायनो नागिरदों बिदि दै सनायदो लास्टाव सुबानो जाबाय आरो दा सोरबा सानदों खोमा ना बांसिन गासिबो आजिखालि मटर इउज खालामो नोंसा मानो मटर इउज खालामाखै होननानै आरोना दिंखल बेफोरबायदि इमान खस्थ' खालामनानै मटर थाबाथ' इमान खस्थ' खालामनो गोनांथि गैयाना मटरा दङ आरोना होमबाबो दा जइन खालामथ'वाखै आरो जेब्ला फादार मोनफैगोन ना अब्ला जइन खालामनांसिगोन मानो होनबाथाय बेफोरबायदियाव बायसान्स मालाबा हारसिंनो दिंखल सिनो गोनांबाबो जोबोद खस्थ' जायो नालाय बेनि थाखायनो फादार मोनफैबाथाय जइन खालामनोसै आरो ओमफ्राय नै दाख्लैसो आं माने लाइ गायनायफोरा बारा रजबदि आरोना नै अबेबा रजबदो माने बिराद रजबनो सानदोंमोन आरोना आङो मानो होनबाथाय बिराद बुरजा गायखादोंमोन नालाय बिदिनो बिराद रजबनो सानदोंमोन बिराद मोनजागोन सानदोंमोन नाथाय इमान रजबदिया आरोना जिमान एक्सपेक्ट खालामदोंमोन आं इमान रजबदिया ओमफ्राय दा बेखौ बोथिसेबाबो जाथारगोन आं बोथिसेबाबो जानानै ओमफ्राय बेनि उनाव आख' जावग्लिनानै आख' फोफिनगोन होनना सानदों आरोना नायनोसै माला देरो ओमफ्राय माला मोनजायो बेनि उनाव आख' जावग्लिनानै आख' फोफिननांसिगोन आरो मालाबा लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामथ'ला आरोना बेसेबां दोनथ'नोसै नोंथांमोना मोजां मोनदोंबाथाय माथो बुंलायनो गोनां दङ आरो ना बेखौ मिथिखायो दा नोंथांमोना मा खालामनांगौ खालामनांगौ